हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा युट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट आरो आंनि थाखायबो बिराद इम्पोर्टेन्ट आरोना। बेखायनो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बिकिनि लाइननि हेयार रिमुभार खालामनो थाखाय रेजर इउज खालामो जानो हागौ। बेखौ इउज खालामबाथाय सानायबो मोना आरो थाबैनो जायोना। बे हिसाबै गोबाङानो इउज खालामो जानो हागौ। आजिखालि बयबो थाब जानायखौ नायखायो नालाय। नाथायबा साननै सानथामनि उनावहायनो गोबां बायदिसिना प्रब्लेमाव गोग्लैनो गोनां जायो। ओमफ्रायो बेखौ इउज खालामबाथ' एसे हास'नाय बायदिसो जायो नालाय। ओमफ्राय थाबैनो ओंखारफिनो आरो बेफोरबायदि ओंखारफिनब्लाथाय गावनि देहाखौनो एसे सुखुवा मोनो, असान्थि मोनो आरोना। जायफोरा इउज खालामो नोंथांमोनाबो मिथिखागौ। ओमफ्राय आरो बाजारफोरावबो थांनानै गोबाङानो बेफोरखौ माबा खालामनो थाखाय साफा खालामनो थाखाय क्रिमफोर बायनानै लाबोयो जानो हागौ। आंबो सिगाङावहाय बेबायदिनोमोन, गोबां बिदिनो बायनानै लाबोनानै क्रिमफोर इउज खालामफैदोंमोन। नाथायबा मा बुंनो आरोना, इनफेक्सन जानानै आङो बिराद प्रब्लेमाव गोग्लैनो गोनां जादों। आंहा इनफेक्सन जादोंमोन आरोना खेबसे। आङो बेखौ फोननानै लानाय समावहाय जि बोरैबा ज्रेम आलुदोंमोन। बे मोनसेया आरोना, बेलेगाथ' बेलेग, बे मोनसेया बिराद बोरैबा गाज्रिमोन नामाथाय, बिराद ज्रेम आलुदोंमोन। ओमफ्राय आङो उनावहाय बेखौ साफा खालामबाय, सुखांबाय, अब्लाबो बोरैबा गोजौथि दावखोबाय थादों, ज्रेमनो दावखोलांबाय थादों। ओमफ्राय उनावहाय आं बिराद असान्थि मोनथारनायखाय आङो मुलि जानोसै होननानै साइट्रलाइखौ लोंनानै होबाय आरोना। अब्लाबो जेबोखौनो मोनासै, बारासिनसो जालांबाय। ओमफ्राय दानाबा आङो थानो हाया जाबायना। ओमफ्राय उदालगुरियावहाय डक्टरनियाव थांनांबाय, पेसाबबो खालामनो हाया जाबाय, आलु खावजोब्बाय। ओमफ्राय थांनानै बे पेसाबखौ टेस्ट खालामबा डक्टरा खोन्थाबाय इनफेक्सन जादों होननानै। ओमफ्राय दा आङो बिजि लानांगौ बायदि खोन्थाबाय आरो डक्टरा आंनो। ओमफ्राय मुलिबो हरदों हरनायालाय, नों बे मुलिखौ जाग्रो, ओमफ्राय बिनि उनावहाय हामाबाथाय बिजि लानांगोन होननानै बुंबाय। ओमफ्राय मुलिखौ जानानै साननै ना सानथाम जाबाय आङो। ओमफ्राय जानानैनो मोजां मोनबाय आरोना। ओमफ्राय थांलायलायनांगौ जायासै। ओमफ्राय बिनि उननिफ्रायनो आङो बेफोरबायदि जेबो इउज खालामला होननानै जेबो इउज खालामस्रायाखैमोन आरोना, बिराद खस्थ' मोननायखायनो। ओमफ्राय आङो उनावहाय मोजां रोखोमनि क्रिम मोनफिनबाय। बे क्रिमखौनो आङो दायो इउज खालामबाय थायो, बिराद मोजां। नैबेनो जाहैबाय माबा बुंनो रोंलायलायाखै, everteenनि क्रिम हेयार रिमुभार बिकिनि लाइन आरोना। नै बिराद मोजां क्रिम, माबा नेचारेल बुस्थु बे क्रिमा। आं बेखौ इउज खालामबाय थायो दाना, बिराद मोजां मोनो। आंथ' दाना everteenनि इउज खालामखायोसै। everteenनिया गासिबो बुस्थुआनो मोजां जायो नामाथाय, गासिबो बुस्थुखौनो मोजां मोनदों आङो। ओमफ्राय दा बेयावहाय मा दङ एसे खोन्थानानै होनोसै। ओरैनोथ' नै क्रिम, ओमफ्रायो बेखौ फोननो हुगारनो थाखाय नैबे, ओमफ्राय बिनि अनगायैबो बेयावहाय माबा दङ कटन जि आरोना। नै आंथ' बेखौ इउज खालामखांबाय नालाय, बेयावहाय बिदिया मोननै थायोमोन, दायो मोनसेल'सै आंना। ओमफ्राय बेबो नै इउज खालामनायखाय एसे सेपाटे जाबाय, अब्लाबो दङ बुरजाहैनो। ओमफ्राय बेखौ बोरै इउज खालामो होनब्ला, बे कटन जियाथ' बिराद फिसासो नालाय। ओमफ्राय बेखौ फुनखांनायनि उनावहाय बेखौ दैयाव सोमनांगौ आरोना दसे। ओमफ्राय दसे सोमबानो बियो गुवार माबा जायो, रुमाल जिफोर बायदि जायो। ओमफ्राय बेजोंनो हुगारनानै लानो हागोन आरोना साफानो। बेखौ आङो दा उनावहाय भिडिअआवबो देखायबावगोन माबायदि खालामनांगौ। बिदिखौ इउज खालामबाथाय रेडनेसबो जाया, ओमफ्राय आरो स्किनाबो जेबो माने गोसोम बेफोरबायदि जालाबाया। खिन्थु बैफोर जानला मोनलाखौ इउज खालामबाथाय स्किन गाज्रि जायोना, गोजा जालाबायो, बोरैबा सिथरथां माथां। ओमफ्राय आरो बोरैबा गोसोमबो जायो। दासो गोसोआनो सान्थि आंना, नङाबाथ' बैफोर बेलेगफोरखौ लाबाथाय आं गिलुंसो लाखायोमोन। खिन्थु बेखौ लाबा जेबो गिनांगौ गैया आरोना। जायफोरा बेखौ नांगौबाथाय आङो माबायावहाय डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनदों। ओमफ्राय बेयाव थांनानै अर्डार खालामना लाबानो मोनगोन आरो। दामाबो बारा नङा, 179ल'सो। नै आङो आंनि आथिङावनो एसे इउज खालामनानै देखायनोसै। नायलाय आंनि आथिंनि खोमोना एसेबां मोजांमोन। ओमफ्राय दा आङो बेखौ बुखानांसिगोन, इउज खालामनानै देखायनो थाखायनो आरोना। बेखौ 5 मिनिट फुननानै लानांगौ लोगोफोर।
बारा बुरजा फुननानै देखायला आङो बे दाख्लासेखौल' हुगारगोन आथिंनि खोमोनखौबो नांगौ नालाय आंनो आहा आथिङाव खोमोन थाबासो बिराद मोजां मोनो गावखौनो गाव ओमफ्राय आरो टाइमखौ नायनो आं नै मोनायावसो बानायदो दै आङो लोगोफोर भिडिअखौ 10टा पास जाबाय 10टा 10 जाबाथाय हुगारनोसै आङो बेखौ नै आंना 5 मिनिट जाबाय लानाया ओमफ्राय नै आंना खानाया बोरैबा जाजोब्बाय नै जों हुगारग्रोनोसै आं सिगाङावनो आयै सनालाय नै ससुजोब्बाय नै ओमफ्रायो लांदां जालायबाय नै देहानोदो बेखेवनानै देखाय गुवारसिन जा देहा गेद्राय जादों रो आं नुवाखै दे बेखेव गुवार जायो बोखावबा फिसा बुस्थुआनो माबायदि रुमाल जि बायदि जाबाय आरोना बेजों ओमफ्राय आरामसे हुगारनानै लानो हासिगोन नै बेखौ हुगारना लानोसै ओमफ्राय नै लांदां सेस नै बेबायदि साफा जायो आरोना लोगोफोर नै दुनियानि साफा जाखाबाय दाख्लासेल' नै बेबायदि साफा खिन्थु आंना बियो ओंखारनो टाइम लासिगोन दै ओंखारनो टाइम लासिगोन आरोना माथो खालामनो देखायनोथ' नांखाथारगोन नालाय बेनिखायनो देखायबाय आरो